एजेन्ट जानानै खैदिन जानो बुरफाक दालाल बोरमा फान्था अफ्रि खिजानाय नोङो सासे खिजाग्रा खि मोनामग्रा नों इउटुबार सालायनांला आं नोंखौ डाइरेक्ट बुङो अफ्रिनि बागै अनलि फर अफ्रिनि बागै टपिक लाबोदो मानो होनब्ला अफ्रिया ओरैबायदि गाज्रि सोंखारि बे सोंखारिनि फिननायखौ जों दिनै होनो थांगासिनो ओइ अफ्रि नों सासे बुरफक नामा नोङो इउटुबार जानोबा मोजाङै जा जायाब्ला नों नोंनि चेनेलखौ हेक खालामना ला आं डाइरेक्ट सोंखारिखायो अफ्रि नोङो जुदि 34 इयार्स NDB आव जुदि हारिनि बा जाथिनि बागै नोङो जुदि स्ट्रागल खालामदोबा नोङो इफोरबायदि लिडारफोरखौ सोंखारिबाय थानो हानाय नङामोन नोङो माबायदि स्ट्रागल खालामदो नै जोंबो NDB नि नखर नोङो मिथिना ला अफ्रि नों खासे अफ्रि माने जुमायनि अफ्रि ना सेरेब सावखोन्दा अफ्रि बे अफ्रिखौथ' जायो नायासो जायो गन्द्रानि अमायासो जायो नों साला अफ्रि सिनायना ला जोंबो नै जोंनि न'खरा 34 इयार्स स्ट्रागल खालामनानै जोंनि बिदामोना ओइ खमाव AK-47 लानानै बिखायाव थुजानाय जायनि कारनाव न'नि मानसि सासेबो थानायामोन बाल गावख्रुबनाय न' जोख्रेब जानाय नों मा मिथिगौ अफ्रि बुरफाक नों सासे जाम्बा नामा नों सासे इउटुबारब्ला मोजां बाथ्रा बुंनो सोलों मोजां खामानि सोलों बर'नि बागै सान जाथिनि बागै सान हा आरो नों मा आरो दानि बिटिआरनि बागै मा बाथ्रा बुंनो सानदों नों एम्फौ गोबोरखिनि एम्फौ नामा नों हा बुरफाक बोरमा नों खासे मोस्रोम जोंदो गाथार जाग्रासो नोंखौ मोनोब्ला गाथारगोनबो एम्फौ साला नै जोङो मोनसे समाव जोंनि बिदानि नामा आफादाव 17 बेटेलियन ओइ खमाव हाग्रायाव थायो 17 बेटेलियन बिनि आफादनि मुङाव हांगामा बुङो 17 बेटेलियन आरो आंनि फंबाय बि सावरायग्रायाव कारन रामसियारि आरो बैगान्त रामसियारि हा नों मा मिथिगौलै नों मा बेटेलियननि मानसि दिनैसिम बुंना लाफेरा माथो बुरफाक गेरेमसा अफ्रि ओइ अफ्रि सेरा नों मा जोंनि बिटिआरनि चिफ बा सोरबा फेरेंगा सार सोरबा राकेश सार नों राकेश सारनि बागै मा मिथिगौलै जों मिथिगौ एरियायाव जों मिथिगौ राकेश सारा ओरैबायदि रायजोनि मोजां खामानि मावदो नों बायदियाथ' सासे अफ्रिसो राकेश सार बायदिखौ नों एख' बुंनो हाया एख' बुंनो हानाय पावार गैया राकेश सारा गामिनि रायजोनि समाजनि हालामनि जाथिनि मावगासिनो दं आरो मावनो थांबावगासिनो ओरैबायदि मावगासिनो जेन 24 नं मुसलपुर समस्थियाव राकेश सारा नाम्बार 1 बिटिआर आव नाम्बार 1 थांगासिनो नों बायदि अफ्रिया इउटुबार जानोबा मोजां जायाब्ला नोंनि इउटुबार फेसबुक चेनेलखौ हेक खालामना ला आङो नों अफ्रिनि बागै आरो बुंबावनो अफ्रि नों जोंनि नेताफोरखौ गोदोर बाथ्रा बा गोदोर मायबा मायबि गाज्रि भाषाजों रायनानै रायजोखौ लाबोनो नों दासा नों बायदिया रायजोखौ लाबोनो माब्लाबाबो हाया नोङो सासे इउटुबार मामुलि संख्रिनि लवार होना बाब्राबग्रासो नों बुरफाक साला बोरमा अफ्रि नोंथ' सासे हाग्रामानि एजेन्टसो BPF नि एजेन्ट नों एजेन्ट नङाब्ला मानो जोंनि सरकारनि बाय हेंथा होनबाय थादो नों एजेन्टखायनो हाग्रामानि फैसा जानानै BPF नि फैसा जानानै जोंनि सरकारनि बागै बा प्रमद सारखौ रायनाय बिटिआर सरकारखौ रायनाय बा बिटिआर एग्रिमेन्टखौ रायनाय बा केसनि बागै रायनाय हा जोंनि राकेश सारखौ रायनाय नों बायदिया BPF नि एजेन्ट जानानै खैदिन जानो बुरफाक दालाल बोरमा फान्था
अफ्रि खिजानाय नोङो सासे खिजाग्रा खि मोनामग्रा नों इउटुबार सालायनांला आं नोंखौ डाइरेक्ट बुङो